गिबियावनो बर' थुनलाइ आफादनि गासैबो दैदेनगिरि मावथि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायजों लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिदों। बेजों लोगोसेयैनो बे बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसेयैनो लिंथुमगिरिजों लोगोसेयैनो गासैबो गुबुन गुबुन साब कमिटिनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोननिसिम मोसागिरि बिथांमोननिसिम भलन्टियार्स बिथांमोननिसिम गासैनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आं जासिग्रोबाय। जे नंगौ दुलाराय बर' माहारिनि सिनस्रि आफाद गारजेन आफाद बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मा बियो बिजनी हालामनि चिरां जिल्लानि बिजनी हालामनि नैबे बरलावगाव थेंफाख्रि फोथाराव फैगौ 9-10 जानुवारि अक्ट'नियाव बियो जानो थांगासिनो दङ। दा बेनिनो साखाफारा जानाय हाबाफारि बेखौ लानानै आङो दिनै दसे समनि थाखाय बेयाव बेरायफैदों। बेरायनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंहा बानजाय आफादा जोबोद राफोदै सांग्राङै खामानि मावगासिनो दङ। बिथांमोनहा फैगौ 9 जानुवारिनि सिगां गासैबो हाबाफारिखौ थाम-थिमखौ बिथांमोना निस्सय खालामनो हागोन बेखौ मिजिं खालामदों। आरो निस्सय जोंनि सिनस्रि आफाद बर' थुनलाइ आफादनि जाय बर'नि थांनाय थैनाय बिनि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय हाबा मावबोदों। थुनलाइनि गेजेरजों बर' हारिखौ गोजौ फोजौलांनायनि थाखाय थांनाय गोलाव 65 बोसोरा हाबा मावबाय थादों। दा बेयाव बे आफादनि नैबे 65थि जथुम्माया जोबोद मोजाङै जोबोद गाहामै खुंफुंजाथों, जेरैबो बिथिंनिफ्राय जाफुंसारथों बेखौ आं मिजिं खालामदों। बानजाय आफादा नारा-नाथा बिथांमोना नाजाबाय थादों। निस्सय बेयाव जिथु चिफ मिनिस्टार आसाम बिथाङा फैगोन, जोंनि दैदेनगिरिफ्रा बाव फैगोन, बेजों बर' हारिनि थामोनथा सिनायथि रैखाथि बर' थुनलाइनि गोजोर जौगासारनाय हारिनि थामोनथाया गोजौआव दावखोलांनाय सोदोमस्रिया गोजौआव गाखोलांनायाव मदद निस्सय खालामगोन आङो मिजिं खालामबाय। जोंनि मोसाखावरिफ्रा जोंनि हारिमुखौ दिन्थिनो थाखाय नारा-नाथा नाजाबाय थादों। भलन्टियार्सफोर मार्च पास्टनि बेयाव साखाफारा जागासिनो दं। बिथांमोना जोबोद मोजाङैनो निस्सय दिन्थिफुंनो हागोन। बानजाय आफादा सिकिउरिटिनिफ्राय लानानै जोंनि डेलिगेट्सफोरनि फारफ्रोम बिथिंनि बिथांमोनखौ बानजायनायनि थाखाय जानाय लोंनाय थानाय जेरावबो जाहाथे माने जेबो खमि जाया खहा जाया बेखौ बिथांमोना नोजोर होबाय थादों। एक्जिबिसननि थाखायबो दिनै एक्जिबिसन साब कमिटिया खामानिखौ मावबाय थादों। बेयाव गोबां जोंनि बिजाबफोरजों लोगोसेयैनो बर' हारिनि जोंनि जानाय लोंनाय थानाय गासैनिबो थाखाय जिफोर दिन्थिफुंनाय बे निस्सय जागोन। मोसानाय बेयाव थाबाय थागोन। नैबे जथुम्मानि गेजेरजों माखासे सेमिनार लादों। बे सेमिनारनि गेजेरजोंबो हारिनि राव थुनलाइया गोजोर आरो राफोद जानायनि थाखाय हाबा लाबाय थादों। बेयो निस्सय जाफुंसारगोन आरो फारफ्रोम बिथिंनिफ्राय मैखोमै जाफुंसारथों बेखौनो आङो मिजिं खालामबाय, इसोरनि खाथियाव आर'ज खालामबाय।